नै लोगोफोर अलंगि दैमाया एयारफिल जिं जिं थांगासिनो दङ सनापुर ओमफ्राय आब'मोननाव थांगोन आरोना लोगोफोर जों दा मारा होनो लोगोफोर दा नायलांबाय थादों ना मा होनो लोगोफोर जों थांबाय थानोसै नै बेनो आरोना लोगोफोर एयारफिला फिनिसिं जायाखै आरोना लोगोफोर बानायगासिनो दं जों दा हाबबाय सनापुरनि लामा आरोना लोगोफोर औवाबारि सिं सिं लोगोफोर ओमफ्राय नै बेनो सनापुर सेन्टार आरोना लोगोफोर ओमफ्राय मोनना दङबो बेयावनो खा लोगोफोर खाथियावनो बरजायाना लोगोफोर बै बायदिफोरा मोनसे दङ जों बेयावनो दा मारा होसिगोन ना लोगोफोर सेन्टार ओमफ्राय जों दा गुमैलानाव हाबनोसै आरोना लोगोफोर जों दा अट'मेटिकलि फैबाय आरोना लोगोफोर जों दा गुमैलानाव मोनफैबाय आरोना लोगोफोर नै जायो ट्रेक्टर आरोना लोगोफोर जों दा मारा होसिगोनलाय आरोना लोगोफोर गुमैयाबो जोंनाव थांनानै मारा होदोंमोन नालाय बेनिखायनो जों दा गुमैलानावबो फिन मारा होनानै फैलायबाय आरोना लोगोफोर नैबे जाहैबाय आयं आरोना लोगोफोर ओमफ्राय जों नैबे माइखौनो मारा होसिगोन आरोना लोगोफोर बे भिडिअखौनो नोंथांमोनजों एसे शेयार खालामनानै बे भिडिअखौ लाना फैनाय जालायबाय लोगोफोर भिडिअखौ मोजां नुयोबा नायलांलायदो लोगोसे लाइक शेयार साबसक्राइब खालामनानै गालांलायदो आरोना लोगोफोर मालाय गुमैलाहा लाफा लाइ मुला आलु जोगोनार लोगोफोर बिथिंजाय दङ मालाय आयंलाहा लाव आरोना लोगोफोर जासाय जाथावथाव दाउफोरजों लोगोफोर बिथिंजाय थाखायना दंजोबथारो लाइटफोर बायदि लोगोफोर बेफोरबायदि भिडिअखौनो लाइ माने माखौ लाबावनो आरोना लोगोफोर आङो एसे नोंथांमोनजों शेयार खालामनानै बे भिडिअखौ लाना फैनाय जालायबाय लोगोफोर मोजां नुयोबा नायलांलायदो ना मा होनो लोगोफोर आलुआबो जा बरिया बरिया जादों कफिलाय आरोना लोगोफोर थोब्रा गायदों लोगोफोर जा बरिया बरिया गावराव गावराव जादों आरोना लोगोफोरनि नाखांलायनानै लोगोफोर नाखांलायबा लोगोफोर एसे दंबावो आरोना लोगोफोर दा नैबे बादाम थाखो ओरैनोसै आरोना लोगोफोर लोगोफोर बादाम फोजोबबाय